नोंथाङा जा खामानि मावनो थाखाय आगान सुरो, जा मावनो थाखाय नोंथाङा स्टेप लायो, बेयाव बिमा बिफाया माना खालामो। मानो होनना बुङोब्ला लेक अफ फेथ, लेक अफ बिलिफ ना, फोथायनायनि खमि दं। नोंथांनि साननाय आरो बिमा बिफानि साननाय गोबां फाराग दं। दानि आरो सिगांनि मानसिफोरनि साननाया गोबां डिफारेन्ट, नंगौना नङा? जोंनि साननायाव इसिबां लिमिटेसन गैया आरो जोंनि फेशनखौ लानानै जोङो गावखौहाय फोथायनाय दं कि बेयाव आङो मावनो हायो। नोंथाङा माव। बिमा बिफाफ्राबो बिसोरबो माना खालामा, नाथाय बिसोर गियो ना। बिसोरनि जिउआव जेरैबायदि बिसोरो लाइफआव एक्सपिरियेन्स मोनबोबाय ना, दिन बाय दिन बिसोरनि जिउ खुंनाय, बेबायदिनो बिसोर सोलिलांजानो सानो आरोखि। नोंथांनि बिग डिसिसनखौ बिसोरो फोथायनो गोब्राब जायो। बेनिखायनो बिमा बिफाया माना खालामो, नाथाय नोंथाङा माब्लाबाबो बेयाव जिरायनानै थानो नाङा आरोखि। नोंथाङा स्टेप आप खालामबाय था।